गोखै गारखो दावनो लिंहरला नामा रथ'लै आगै आंखौ नेथ' आंबो थांफागोन नोंजोंनो थाथ' रथ'लै आगै आंखौ नेथ' आंबो थांफागोन नोंजोंनो थाथ' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर लाइना सिरिज प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों रथ'लै आगै आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी लोगोसे सोरां बसुमतारी बिथां सानैखौ। मेथाइखौ रोजाबदों सोरां बसुमतारीजों लोगोसे स्रि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोरां बसुमतारी बिथाङानो आरो बे मिउजिक भिडिअनिनो प्रडिउसखौ खालामदों करिश्मा बर' बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां रथ'लै आगै गोदान मिउजिक भिडिअखौ बबेयाव नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला लाइना सिरिज चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नायनो थाखाय नेना थायोब्लानो जाबाय लाइना सिरिज इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।